थांसै नोङो third time like third time nggak nobody yang kusun lah online soलिगासिनो दं नामा होननानै आरो जुदि सोलियाखैबा मालाबा सोलिगोन बेसेबां टाइम दंबावो हेलो आगै लाइभ फैनाय नायदों आं बिराद भिडिअ बानायनो बादों ओंखायनो एसे लाइभ फैनो सोर सोर दङ लाइक कमेन्ट रोंनायाथ' रोंखाया जेसमिन आगै ना ओमफ्राय मा खालामदों आब' आं सामब्राम जिदों आगै नै ओंख्रि संनो नागिरदों आं ब्लग बानायनो बादों बिरादनो केमेरा हमनो बादों ओंखायनो लाइभखौ अन खालामदों लाइक हो आगै लाइक होनानै हो ओंख्रि संनो ओंख्रि ओमफ्राय मोजां आब' अके आगै मा खालामदों नोङो जासमिन आगै आरो अबेनिफ्राय बुंदों कमेन्टआव मालाबा मा होनो सोंहरनो रोंलायलाङा ना अबेनि जेसमिन आगैया अबेनिथाय लाइक होलांदे जाय जाय फैदों फैफ्लांदों हाबफैफ्लांदोंबाबो लाइक होनानै थां ओमफ्राय गोदानबा साबस्क्राइब खालामनानै थांबानो जाबाय आं ओरैनो दं अके ओरैनो दंना आगैया बेंटल गेट अ दे आगै दे बेंटल गेट खाथिनिसो लकेल प्रियंका ब्रह्म आगै आब' सनामा ओंख्रि संखो माबा लावसो आगै लावजों आलु आरोना हानानै लाखाबाय रेडिनो संनोसै ओमफ्राय खारौ खान्दाय एवगोन बिराद अलसिया मोनदां दिनै ब्लग बानायनो ओंखायनो लाइभखौ अन खालामदों आरोना लाइक होनानै हो थेंक इउ आगै मा खालामदों ओमफ्राय प्रियंका ब्रह्म आगैया आरो आगैखौ सोंनाय जाफेराखै खोमालै आं अबेनि प्रियंका ब्रह्म आगैखौ कमेन्टखौ मोनबाय थाबाबो सोंनो रोंफेराखैदां आङो खिथालाय आगै प्रियंका ब्रह्म हाबफैदोंबाथाय लाइक होनानै होदो अननानै नानिया ओइ नै टिभि नायगासिनो दङ बादाम जिनै जानानैहाय क'क्राझारनियाबो अके क'क्राझारनिनो ना मालाबा सौग्रोबाथाय आंजों रायज्लायखानांगोन सोरबा सोरबा एकदम रायज्लायथारा बावो ना मायोथाय ना गियोसोथाय नुनानै उनावसो कमेन्टखौ हरो आरोना गुड मर्निं आब' अके बिबार फ्लावार गार्डेन अके गुड मर्निं आगै बोथोरा दिनै एसे मोजां थान्दा ओंख्रि संनो लाहार फाहार खालामदों आङो दे आगै रायज्लायथार एकदमबारे मानसिफोरा हाबफैदोंबा अननानै जोंहा लाइकफोरखौ थुलाबायनानै होलांहाय कमेन्ट खालामनां ओमफ्राय कमेन्ट मा ओंख्रि संगासिनो लाव ओंख्रि हाखांबाय आगै आङो लाव ओंख्रि ओमफ्राय लावजों आलु आरोखि लावजों आलु ओमफ्राय खारौ खान्दाय एवनाय ओमफ्राय आंनि आवाजखौ मोजां खोनादोंना खोनायाखैथाय ना गोजानलाय जादों लाइटफोरखौ बारा होफेरैखायनो मोनथिलायलाङा आङो खालि थें रायज्लायनोल' रोंगौ खिथाहरलाय सोरबा आगैमोना आवाजखौ मादि बेसेबां क्लियार खोनादों
ना थेंद्राय जादों ना खमद्राय जादों खोनादों थेंक इउ आगै खोनादोंबा आं बारा आइडिया गैथारा आरो मानसिफ्रा माबा इदि हो होनलाय लाङोना आं बेफोरखौबो रोंलाय लाङाहाय खालि खुनुरुखुम केमेरा हमनानै माबाल' पेकल' होननो रोंगौ आरो ना लाइभआवसो दङ नुजानो फै लाइभ फैनायखौ मिन्थियाखै आंखौ जासमिना दे आब' होनबा थाथ' दे आगै दे नायगासिनो गारि सायावनो दे जागोन दे ब्लगबो होदों आं आगै नायनोबा नायलांबानो जाबाय मैया न'आव थांदोंमोन नालाय बिनिखौ नायनानै लाइक कमेन्ट होलांबानो जाबाय संसैलाय लेडिस मानसि टाइम जाबायना संनाय खावनायनि सोर हाबफैफ्रांदों राजा आर' बर'मोन खोमा ना लिरनाया खिन्थु बिखौ नुवाखिसै आङो हाय होनदों आरोना हेलौ गोदानबाथाय साब खालामनानै होलांदो ओमफ्राय नायखाबाय थायोबाथ' माबा होनानै गालांदो जोंनि आब' नोंसोरनि भिडिअखौ मोजां मोनो थेंक इउ स' माच आगै बिदिनो लाइफ स्टाइलफोरखौनो एसे शेयार खालामलाबायो ओरैनो थास्लायस्लाय आरोना ओमफ्राय बेखौनो सोरबा मोजां मोनलांदोंबा मोनलांनोसै मोनाखैबाथ' मोनासै सोरबा रायनानैबो गालाङो माथो बेफोरखि माबा भिडिअ जायो नामा होननानै आरो दैलि ब्लग्सआव मा भिडिअ होनो हानो बिदिनो सानफ्रामबोनि लाइफ स्टाइलखौनो एसे शेयार खालामलांबाय मोजां गाज्रि बेयावनो सोरबा माबाफोर सोलोंबा सोलोंबाय सोलोङाबा गैला ओमफ्राय बिउटि मुसाहारि आगै हाय आब' होनो आगै हाय हिन्जावफोरनि खामानिया सान हर संनायखौनो नंगौ आगै संनायखौनो संबाय था दा बिगुमै फैनानै एसे एखमबा गदों आरो मैया मोनायावबो मा होनो बहलजों ना ओंख्रि संनो गदों आरो ना आङो ओमफ्राय सामफ्रामबो बहा गनांगौ जगै थाना दिनै हेलौ डार्लिं लाइक होनानै गालांसना हायना बसुमतारी नोंनि भिडिअफोरखौ नायखायो आं आगै थेंक इउ स' माच आब' जोबोद गोजोननाय थाबाय आरो ना आयौ माथो बिदि लाइभ होननानै आङो ओंख्रि संबा माला मोननांगौहाय माथो कमेन्ट फरायबायनानैनो डार्लिं थेंक इउ स' माच ओंखाम संखोना सङाखै जगिता आंहा नै दासो बहायहां जादों बहाय एसे आब'मोना गुबुननि बायदि बांद्राय खालामनायखौ बानायखाया आगै लेबेल होननायानो गैखाया आंना जा अरिजिनेल आं दा रायज्लायदोंना सोरबा आंजों रायज्लायबा बेयावबो आं बिदिनो रायज्लायखायो आरोना बेनो अरिजिनेल बेयावनो भिडिअआवबो ओंखारगोन बाखि माथो होनबावनो मोजां मोनग्राया मोनलांबायसै मोनाबा मोनासै जै हो साराय जागोन लानोसै आं जों जेरै दं एरै बुजियोबा जोबोद मोजां मोनो आरोना माने जेरै देखायदों एरै बुजिलाङोबा सोरबा एक्टिं देखायदों मादों होनो बाट बिदिनोखा आसलियानो मा संनो नागिरदों माबा संनो नागिरदों आं नै लाव संनो नागिरदों लावजों आलु रेडि जाखाबाय संनोसैल' भिडिअ बानायनानै एसे ओंखारबोथ'दों आं हाइजें एसे होनो र' लाव गोजाबाबो एसे माबाथोंसै मोदोमलाबायथोंसै आरोना लावजों आलु भुटाननि आलुहाय गोदाव सोराव आयौ 50 थाखा आं बायनानै जायाहाय गोदाव सोराव 50 थाखानि आलु बिथाङा दाख्लै लानानै फैदों 50 थाखा केजि फाग्लियासो जागोन जाग्राफ्रा जायो मालाय माथो आं एखेसो मोनो सोर जानानै मादि मोनो आं फुरा एखेसो मोनो मा होनो गोदै खम होननानै बुङो माबाव गोदै खम नाथाय एखेसो मोनो आङो एखेसो मोनदां 50 थाखानि बायस्लायस्लाय बै ओरैनो जाबाय थाग्राखौनो सेरनै बायगोन आङो दे एक सेकेन्ड आंखौ देनानै लानो फटाफटनो बारा देलायनाङाहाय
लामा देरा देरिमसो बारा देलाबाय थाया टिभि नायगासिनो फिसाजोआ सोरबा हाबफैदोंबा कमेन्टबो लागावनानै गालां आरोना ओमफ्राय लाइकबो होनानै गालां ओमफ्राय मानसिफ्राथ' दङमोन खिन्थु लाइकखौ बहुत खम नुबाय आं लाइक होलाय सोरनाफोर एसे आंनाबो गोसोआ एकदम थुलुंगा मोननायनि आरोना साराय फिसाया बोरो खनसेनो फारसेथिंबो खारौ खान्दाय संखानोसै खनसेनो नों बारा नोंनि फुंनि ओंखारबाय थानाङा लान्चे पार्टिया ओंखारबाय थायो सिनायलायखानायसो सिस्टार जोंहा आंबो बिजनिनिसोमोन दा फैबाय अबे गामिनिमोनथाय सिस्टारा आं बहुत मानसिखौनो सिनायो ओमफ्राय दा माने फट करियान नामफोरजों एडजास्ट जानो हाया आरोना बिजनिनि मानसि लकेल मानसि जायगायावनो थानानै देरनायालाय अबे गामिनिमोनथाय ओमफ्राय सिस्टारा हायना बसुमतारी फकआव मालाबा सौग्रोलायबाथाय ओमफ्राय रायज्लायबानो जाबाय आरोना गिनो नाङा पासपुराव एसे सेरनोसै मा ओंख्रि संखो माबा ओंख्रिया माबा लाव आलु मा जाखो लाव आलुसो माधुरिसिस मा ओंख्रि नोंहाबो ओंख्रि ओंखाम संनाय टाइम जाबायना बर' हाय आब' हेलौ आगै मा खबर आं एसे भिडिअ माबा हमनो बादों आरोना माबाखौ केमेराखौहाय आरो देखायनोबो जेबो लागा गैया नै संनायाबो बिदिनो नर्मालखा ओंखायनो एलबिखौ एसे दाउ हगारना होगारबाय आङो नोंसोर गामिनि मा होनो माइसालि मोनजों ज'मोन बान्दब स्कुलाव आब'खौ लाखिमोनजों आच्छा आब'थ' नङा आनैसो जायो होमबाथ' जों नुलायलायखाबाय थाखागोनानो आंबोथ' बान्दबनिखासोमोन नालाय दाना मा होनो आब' माइसालि आनैसो जायो जों आब' जाया देहाखौनो मोजां नङा होननाय खोनादों बेनिखौ मारै जाबाथाय नुयैयाबो जि गोबाव जाबाय नुलानो हाबा जाबाथाय हिनजाव मानसिफ्रा फोथि जालाजोबो बबाव आब' बबाव आनै बबाव मा फोथि माबानि हाबानि सिगांनि लोगोफ्रा गोमालाजोबोसो जारलासो दासो फेसबुकफ्राव इउटुबफ्राव एसे मोनफिनदों नङाबाथ' गैया नाम्बारफ्राबोथ' मोनसेयानो थाबाय थाया साफासो थाव सेरबाय आं ना गोरानखौ होनो सोरबा बेयाव बे माबाखौ ना गोरानखौ मोदोमोथ' बोरै जागोन थांनो थांबा लाइक comment lang like comment आंहा संदों नोंहासो हाथिउ Pinta Pria Mahi, oke Abang Ma Hama menjaga Mahi Abang Suna Hama Hamनानै मोजां नुबाय अके हामनानै मोजां नुबाय आं टेनसनसो जागासिनो दङ दाख्लैयो बिगुमै सफैनायनि सिगाङाव आं जाखिनि अजनमोन ना
बिराद बेनि फैनायनि उनाव आङो माने सुबाय थायो साननैजोंनो सुयो एखमबा सानसेजोंनो सुयो दहाय फुङावसो सुदों आङो साननै जाबायमोन सुयैया सिदा सिरि आङो 4 केजि बारायनानै दङ 4 केजि ओमफ्राय होमबाबो जै बे थांबानो आङो आंनि जानाय लोंनायखौ फुरा मेनटेन खालामफिनगोन फल' खालामफिनगोन आरोना दा आयौ मोनायाव 10टा 11टा 12टा जालायलाङो जानाय लोंनाय उन्दुनायफोरानो बिदिबाथाय मोदोम गिदिरा जेबो खामानि जाया ओंख्रि आब'आ एकदम अयथासार आरोना हिनजाव मानसिबाथाय गैला नमस्कारसो दाख्लै एसे हामफिनबावबायसोमोन आङो नै ओमफ्राय 4 केजियाबो साधारन नङा बारायफिननाया दा माने जायो थायो बुगार ओंख्रियाबाबो जायो ओरैनो जायो You're looking nice. Abu agak thank you so much. Nice tu ang nuah, ang abis ni salah budra ke bawa thank you so much arna. Say hi. Kusum dari hello. Agai. Like comment kar laba jan kalang. Apa yang dengan mana? Like pun laba lang arna. Bawa ni actually ang bosan ni ba. LBO thang mana sebenarnya bawa arna like kono. So बैसोरो एलबि होग्राफ्रा थुलां होनबासो थुनो रोङो थुनानै गालां खारौ खान्दायखौ बेवखानोसै हरे कृष्ण दासो नुदों बिमा अके रैसुमै ब्रह्म बिमा थेंक इउ स माच हाबफैनायनि थाखाय नुनाय लोगो लोगो आरोना आं गोबांखायाना दिनैजों फुरा खनथाम आरोना ओंख्रिया आंना माबा लावजों आलु ओमफ्राय खारौ खान्दाय एवनो नागिरदों ओमफ्राय बेहाय सिदलबो होनो हागौ आरो होआबा होआसै मारगुलि होयोबा होयोसै आरोना बिमाखौ थुनानै होला बेखौ नायना खाथियाव आच्छा नानिया ओइनै टिभि नायगासिनो दङ सिरि थाबाथाय एग्रान गैया आङो ओमफ्राय हाहाकारबासो एग्रान बियो मा ओंख्रि आच्छा रमलना ओंख्रिया लाव जोंना लाव आरोना लाव बायना लाबोदों मैयानो न'आव थांदोंमोन नालाय ओमफ्राय लामायावहाय लामा फाननाय लकेल लाव लानानै फैदों 20 थाखानि आलुजों नाजों समायगौमोन खिन्थु मैया मोनायाव बलजों नाजों जाफ्रांबायना ओमफ्राय लावा थाथ'लायबाय सिम्पोल जानोसै Hailuri, jangan lupa laung kita apa. Hailuri blog sa angin Elvin payung kalang. Mami pa din kalang na. Isi Elvin pay kemarin nang habiyaw koblas ni model. Soalnya jangan lupa laung kita ba, isi selan ba. Sampai sini. Dan sebenarnya hello abo bima burai थाराखै मोन आयौ 30नि बारबाथ' बुरैयानो गोलैखायो गैखालासो नोंसोर अननानै आब' थाब होनो सोरबाथ' खाथियावबा मादै आयंसो होनलायलांबाय माथो आयौ गाबनो ना मिनिनो सिंखोद मोनलायनाय आरोना गैला हायलुरि आंखौ जोंखावजोब्बाय फै होनदों जाम्बि लायदै गाइखेर दङ मैया लालिया फारानिफ्राय लाबोनाय नै गोमो गाइखेर दङ दा फैबा मोनलोंगोन नोङो नै Nahor, Zaro, bihamje, koi dulu, neng koi kumani gesa, manci kali jaga, dah kali ni tua. Koi, kai kem gemulung ni ba. Stop harus biskut dong kaya, koi dulu nengah. Kusum sana. Mini tau toh. And fry, Gumu shone hone. Lancar pajak berai kayak ngai, pun tak kerjaan hedang, betul lancar pajak hari tanggal pilih kan sindung menalai. Lazai nonga bijin nanai. Besra, biar berdak lepuh je ni, ujian patah benang baiji. Pui baina, biar pui batai buah buahnya. Udah, maba isi pelon kalau lang udah habu. Tanggal ni pijai ni le besra. Makam ni biji berpisah bermuda mana yang jombu grasa je ni. Dinjau pisahnya begini lah bawa bersih. Gorong apa ni mending. Gorong bosnya sekarang mau dengan.
थांबाबो दुगै बायदिसो गरमानो बेलेग रोखोमनि जारलाहाय हायलुरिया मा थांखोमाबाय नामा ना खारबोथारगौसो नामा बेलाय दाबो फैयोबा नोंबो बेयाव लाइभआव हाजिर ओंखारनो मोनफैगोन थाबनो फैना फैदोसो बारा गोजान नंखायाना ओमफ्राय गुमै बारा दाजाफा जानो हायो बेबो आगै आं बायदिसो जि मोजां जायो जों सानैबो मा खालामनो बेदर फिसा नांलाया जि मोजां ओंखाम ओंख्रि जायो जों सानैबो आरोना जि जारलाखा गोलोमबाथाय आङो बिराद सुन्दर जायो जाग्रा मोनलायलायदों गोब्राब बोरैबा ओंख्रिया गोलैगोन आब' रायबाय ना गोलैया आगै गोलैया गेसावसो खानै लावा दै गदों बिरादनो थांबाय नों फिफा थांसै थांदो खामानि दङ बेहा ए भगबान सोरबायासो खोनाबाय भगबान थाङा मा थाङा बाबाया खिनोसो नागिरदों आंबो सोंफ्रां गारबायना हनै लाइनसो लाहांलायलांबाय ओइ नानि आमाव फैलाय मा फैलाय नै माबा नायनो मा फैलाय नैयाव ओरैनो माबा नायनो फैलाय माबा नायनो दे ओइ नै आंबो दाना फादारखौ सोंफ्रां गारबायना सोंफ्रांनाय लोगो ओमफ्राय गाहाबो नै जों एकदम लाथारबाय आरोना सिनायदों नायथां सिबाय बाबाया थाङाथ' जेरावबो गैलाहाय भगबान आरो हाला बेयाव गालांनो हा अखा हाबाय ओइ आं दासो जि बाथिया दिहुनदोंमोन ना नांनायनि बारा नङा नै दं दाबायदिनो एसे लामनाय मा होनबावनो गावदाङा एसे सोमथाबदोंसो सान्दुं आंबो गोसोम जादोंनो बेस्रा मा होनो जाय लोगो मोनो बेनो मानो गोसोम नुदों बिदि होनगासिनो ओमफ्राय आंखौनो आं बावबाय आरोना बबे समाव आं गुफुरमोन नाथाय आंथ' गोसोमखा थेवबो जायनि लोगो मोनो गोसोम जादों होनो आरोना माने एसे गोबावजों नुनायफोरा गोसोमाथ' गोसोमखा आरो गोसोमसिन जादों होनदों आरोना माथो होनबावनो मालायबा मा जाखो बिगुरानो गोसोमखा थाथोंहाय लय जाबो नाखि लय नाजायोलै नों बहा बेखौ बिदाय होनो हाबावनो अखा हादोंबा साथा लादो होनबावबायसो बेखौलाय मानो आंनियाव मानो गोसोखांफैबाय थानांगौ नोंहालाय एक्स नङाहाय मा थाङाखैसो आङो मा जाला माला बुङो नोंलाय थाङाखैसो दा आङो एक्स वाइ जेड जेबो नङा थाङाखैसो बेजों आङो गामियाव हाबा जायो नामा गोदाव सोराव बोरायनिया बारा जादोंना बेरायनायाबो बांद्राय बेरायाखै खोमालै आङो जायखिजाया माबा बै जुलाइफोरावहाय न'आव थांनाय ओरै थांलाय फैलाय नै बेफोरनिफ्रायनो एसे सोमनाय आरोना ओइ गोसोमखालै आङो आंखौलाय मा होननो जारलासो बेखायनो गोसोम जादों ना मादों हमनोनो हाला जायखिजाया नुबानो होनो आंथ' बारा फात्ता मोना आंखौ आयनायाव मोदोमखौ नायलाबाय थाया
रुखांबाथाय आरो खांबाथाय जास्ट एसे खानांगौआ नै बेफोरखौ एसे फोनबाय जोब्बाय आरो ना आयनायाव आं नायनानै गोसोम जादों गुफुर जादों बिदि नायबाय थानोबो रोङा सोरबा सासे सानै बुंनायाव बारा नांजाया ओमफ्राय जायनो लोगो मोनो बेनो बुंबाय माने एसे गोसोम जादों ओमफ्राय एसे बेयाव नांलायलायबाय आरो ना आं आयौ गोसोम जामारदों आङो होनबासो मोजां चेक खालामनो रोंबाय ओमफ्राय हे मारबल होननानै थायो माथो खालामनो मालाय उनाव गोजां बोथोराव मा होनो गानफब जोमफब थाबा एसे गुफुर जाफिनगोन बे संखांबाथाय आयै खारौ खान्दायाव संख्रि होदों आंखौ बावबाय आङो गोमाराखै बावलायलायदों हा थांफायो गावनि सादा फिसाखौ लालायलायनानै थांबाय नै संख्रिया बारा होनो मोना बारा संख्रि जाया बिथाङा दानो आंखौ फुथारनो खायदा खालामफिनगोन नाङाबाबो जायो आरो माने एसे ज्रोम जानो मोना नांनाय इसिबांल' आरो जा गरम अखायानो गैला नै थांफामारबायसो हाय मोखाङाव एसे मोजां नुयो आरो फनाव एसे मारैबा नुथारो मोगथाङाव आगै सना मा होनबावनो आरो मोगथाङावसो बांसिन गोसोम सोमसिन फनावसो बिउटि प्लास लागायनाय एसे बांसिन गुफुर नुयै बायदि मोनदों आङो मानसिफ्रा हमनो हाया खोमा गोसोमाथ' गोसोम बिराद गोसोम नङा माने गोसोम आरो थाथोंसै गोसोम गुफुरखौलाय माथो होनबावनो आरो टाउनाव थादों मालाय मा जानो जोंना माने जों खफा साया जायगायाव थायाना सान्दुं ओंखारबानो सान्दुं फुरा सान्दुङाव ओंखारखायो दा मालायनि बायदि सिङाव सुनाय सिङावनो खिनाय हासुनाय बिदिबासो जोख्लोब गुफुरै जागौमोन बिदि नङाना सानफ्रामबो बाहेरायाव ओंखारनाय जानो लोंनोखौथ' रोगाबाय थानांगौ गोलोमबायहा बिमा बुरै एसे मोसाना सल'आ मबाइला लांबायसो माबा एसे मोसाजागौमोनथ' आरो सङैनो आयौ आं मोनसे खोथा जि गोसोखांबाय दे मा होनो बिमा बुरै मोसानानै देखायलाय होननायखौ आवगोल समाव आङो जेब्लानाखि गोदान इउटुब खुलिदोंमोन ना खोनाबाय इम्परटेन्ट खोथा आरोना इउटुब खुलिदोंमोन ना बे समावहाय बिथांनो खिथायाखैमोन नालाय आङो एसे उनावसो खिथादोंना सोरनिफ्रायबासो मिथिदोंमोनथाय बियो आं बारा गोसोआव गैला आरोना फार्स्ट ओमफ्राय गावसिनि लोगोनि हिनजावनो आरोना जोंनि जाथि नङा बेलेग जाथि आरो बिदिनो मोनायाव बिदिनो एलबि होयो जाहैदों ओमफ्रायथ' गोबां गोदाव सोराव मानसिबो हाबफैयोना जेनेबा बेलेग जाथिफ्राथ' आरो बिदिनो भाबिजि माबाजि आरि होननानै भाबिजि बिदि खालामनानै देखायलाय बिदि मोसानानै देखायलाय बिदि देखायलाय बिदि ओरै उलथिं एसे देखायलाय बेफोरबायदि माने एलबियाव बिदि होनबाय थाबाय जाहैदों ओमफ्राय बियो माने देखायबाय आरो एसे बिदिनो एसे ओरै देखायस्रो बिदिनो बिराद मानसि फैयोना बेबायदिबाथ' देखायबाय थाबाय जाहैदों ओमफ्राय दाना देखायनानै मारै रेकर्डिं जानानै थाखो ना थाखायोना बैयावहाय दालाय आपल'ड जाहैखायोना ओमफ्राय फिसाया नुनानै उनाव बिराद माने गिदिर गन्डगल जादों आरो ओमफ्राय आंखौबो जाला माला लाइभआव माबालाबायनाङा होननानै बुंदों आरो बिजिया ओमफ्राय सिमा दंखायो मा खालामनो आंलाय आरो आंनि नायगिरिफोर सोरबा हाबफैयोबा बिसोर मिन्थिखायो बिसोरबो सिमा दंखायो न' टेनसन माने मोजां जायगाय आंखौ बुजायदों आरो ना फार्स्ट मानसिफ्रा सोरबा एसे दावखोहांबा ग्रथ जाहांबाथाय सोरबा बुंनायखौनो मानिलांबाय थायोना बिदिजों जाबावगोनदां होननानैहाय बेखिनि आरोना बेखिनि जादोंनो आरो बिसिनिया बिदि जादोंनो आरो उनाव फिसायाबो मिथिबाय हरावनो एकदम एलबि फैबाय थायो हरथ्रोब सानथ्रोब बे खोथाखौ आंखौ बुजायदों आरो बाखि बिदि जेबो हेंथा गैया आं टिभि बन्द' खालामनानै फैनो र'
ओंखारलांबाय सानै मानसिया गैला लाइक होनांगौ लाफुनाफोर लाइकखौ होनो बावो लाइकखौ होनानै होनां बिस्कुट जानां एसे मानसि गोरासै दै गदोंहाय आंनि लावालाय गोदान हाबफैदोंमोन खनसे हाय हेलौ खालामनानै गालांदो ओमफ्राय माबादो एसे ओरैखौ थुलाबायनानै होलांदो मोननैबो चालु थांनोबाथाय थाथा होननानै गालांदे आंखौ नङाबा आं हारसिं बखिफ्लांबाय थागोन आइसुलाबो होन मामिसुना नों दहायनो बुंदोंमोन आं फरायस्लाबनो मोनाखै आइसुना बे जाखासिगोन थांनानै माबा गैखाया आरोना बारबोखाया बेखौ जाखाथारो सोर हाबफैयो सोर हाबफैया आं दसे थाथ'गोन दे बेयावहाय आं एसे गोथौगोन माने सोरबा बेस्थ'बा बाय होननानै थांबानो जाबाय आंखौ ओमफ्राय ओरैखौ थुनानै होलां आरोना गोथाव जागोन ना जायाहाय बे लावालाय जादनो जय हो माबायाव खारङाव एसे नाफाम लागायनानै होनो र' मैया माने मनिपुरि सोलानो दाबो दङ नै बिफां होलांलायनाया बिफोर थांनानै गारिनिफ्राय 1 मिनिटल' गारि सानिफ्रायनो 1 मिनिटल' रायलायलांनो मोननाया आंजों बे समाव लाखिनायमोन आरोना हारसिंबालाय जानो गोसो जाया आंबो माथामसो होनसै दै गदोंहाय सोर हाबफैदों ओरैखौ थुनानै होलां ओरैखौ दै होनांसिगौ र' गोलोमजोबलायलायबायहाय आङो ब्लाउसानो सिजोबलायबाय गोदाव सोराव अमा जाग्राना सोरबा हाबफैदोंबा ओरैखौ होनानै गालां साफ खालामनानै गालां गोदानबा
जाना ढूंढे तुझे दीवाना सपनों में रोज आना आज जिंदगी में आना सपना ओ जान जाना ढूंढे तुझे दीवाना सपनों में रोज आना आज जिंदगी में आना सपना đi bé hay mà lâu ra vậy kelem jepang isi đi cái bộ này lâu rồi comment खालामलां नोरैखौ थुनानै होलां अननानै सोरबा हाबफैदोंबा एसे रायलायलां आंजों एसे रायलायलांबानो जाबाय आरोना एसे सोर सोर फैदोंमोन आंबो मोनथिनायनि एसे जोंनि अनगायै सोरबा मानसिफ्राबो हाबफैगोन नामा हिन्दीबो मारिनांगोन नामा एसे आंलाय एसे सोरबा हाबफैदोंबा एसे थाबथानायनि हिन्दीयावथ' फेलसो नालाय मा हिन्दी मारिबावनो एसे मारिनांगोनसो नामा मालाय माथो लोगोफ्रा सोरबा बिमामोना हिन्दी सिन्दी मारिलाबायथारोलाय एलबि होनानै आंबो एसे हिन्दीबो मारिनांगोन नामा सोरबाफोर बुजिनाय नङाना आंनि भाषाखौहाय लावाव दै होबाय हा हाय हेल' होननानै गालां आंखौ सोरबा गोदान दसे हाबफैदोंबाबो हाय हेल' खालामनानै थांबानो जाबाय आरोना जुदि सोलाबाबा सोरबा बोखै नुलाङोना देखायलाबा आरो ओरैखौ थुदो हाय हेल' होनदो समाय मिलायथाराबा थांफिनदो आं जबरदस्ति लाखिया आरोना खिन्थु सोर सोर हाबफैदोंमोन बेखौ मोनथिनो लुगैयो नालाय सिथरखौ होनोसै आंहा मोदोमफ्रुथारबोहाय सयथिबो एसे होबानो मोनामोहाय आं न'नि मेगन जाथारा हेल' हाय साफ खालामनानै आं साफ खालामनानै ओरैखौ होनानै गालां ओरैखौ दामफ्ला थुनानै गालां सिमाजों एकदमबारे थुख्लानानै गालां हेल' कमेन्ट लिरनानै थुनानै होलां अननानै हाय हेल' सोर सोर गोदान फैदों ओरैखौ थामफ्ला थुनानै होलां बेनिफ्रायहाय एसे हाय हेल' खालामनानै गालां आंखौ आं दिनैसो थार्ड टाइम एलबि रोङा मानसिया माने खुनु माबा गैया नलेज गैया हेल' ओरै होनानै गालां फार्स्ट क्लास नाफाम होनानै गोथाव मोदोमोहाय आंना ओंख्रिया गोदोनाजों दै बोहैबाय नोंखौ आगोलजों नुहुरलायदों आरो दै बोहैनायखौ ओरै बोहैदों ना मामोन नंगौ गरम मोनथारदों आं अमा जाग्रा मानसिजों मा जानो hello everyone like comment ना मा होनो साब
कुसुम बसुमतारी आगै मा खालामदों मबाइलखौ नायदों मोनसेखौ खिन्थु मबाइल रायलायनायजों लोगोसे माबाफोर खालामदों नामा लाइक ओंखामफोर संनाय माबाफोर खालामनाय एसे दै होनोसै खारखान्दायाव थेंक इउ सोर सोर थाफ्ला होलांदों आरो थाफ्ला होनानै गालां रुगासिनो थाफ्ला होनानै गालां थाफ्ला हरे कृष्ण बिराद गरमालाय सोर सोर दं ओरै होनानै गालां एसे रायदावलां आंखौ रायलायग्रा मानसि नालाय रायलायबाय थायाबाबो थानो हालाय लाङा केमेराफ्रा अनबानो रायलायलाबाय थायो hello everyone like comment फन फैना होलायहाय गोदाव सोरावनो जाजासो फन फैनानै होलायलायो एयारटेलनि हेलो सोरबाफोर गोदानबा ओइ थाफ्ला थुना होलां एसे रायदावलां आरोना आंखौहाय सोर फैदों सोर फैयाखै एसे मिन्थिनायनि आङो दै गांदों र' बिरादनो रायलायबायानो दै गांगुलायबाय आङो दामानि दै लोंनायाबो गुसु गुदुं मिक्स जालागासिनो दङ नङाबाथ' आङो एसे मेजेमा आवलिनायनि थाखाय गुदुंखौसो लोंलागासिनो दङमोन खिन्थु दा एखमबा गुसुबो लोंनाय जायो एखमबा एकदम फ्रिजनि दै लाबोनानैनो लोंनोबा होननानै जासिफैयो गोदाव सोरावसो सोर सोर दं अननानै माबा ओमफ्राय आङो कमेन्टखौ नुगोना नुला ना रायजोफ्रा आंनाव कमेन्ट खालामखायाखै कमेन्ट खालामनाय सोरबाफोर कमेन्ट आं बारा रोंलायलाङाहाय आन्दायलाबायथारो मोननोसैहाय खारौ खान्दाया मोनग्रोथारसै दे एसे कमेन्ट होबावदो ना आंहा कमेन्ट फरायनोबा एसे मोजां मोनो ना मानसि हाबखाहाय दिन नालाय उनना बानायनो जानो हाबावगोन आङो फा गोसा माबाखौ गोखाखौ हालाहाय ना आंसो बिस्कुट जानायखाय बिदि मोनदों गोलोममारदोंहाय आङो एसे संग्रोबावनोसै आं दा रायजाबायसै दे एसे कमेन्ट लिरहरलायदोलाय होनबा सोरबा सोर दङ अननानै हाबफैदोंबा आयु जि गोखा जाबाय नै आं थैसिगोनसो
बिदिजों बोरै जानांगौ जाखो आंहालाय एसे एवथाबबावनोसां जारला जारलाहाय खोमेन ना आंसो नायनो रोंला जाखो ना मासो फालि थाइसे हाफ्लेनानै हरबावनां माबायाव खारौ खान्दायावहाय गोखाजों गोसाजों नांथारथों एसे खोमेन लिरना होलांदो एसे सनाफोर रोंलाबायाखैहाय माबा माबि थुबा मा मा जागोन मा मागोन बेखौ थुना होलांदो होनबालाय आं मोननानै बाराव थांसैहाय हाला नै सिजोब्बाय आयु गैलाहाय गोलोमनाया थैखागोनसो मोनबायानो खारौ खान्दाया आंना ओरैखौ थाफ्फा थुना होलां थाफ्फानो खुनु खोथा गैया लावानो एसे राखेंखेंसोहाय रुया बोरैबासो हाय हेलौ होनलांलाय आंखौ अननानै सोरबा हाबफैफ्रांनायफोरा गोदानै सोर फैदों आंबो एसे मोनथिनो लुबैयोना हाय हेलौ होननानै मा थुदों मा मादों आं पात्ता मोनाखै आं जाबाय खारौ खान्दायखौ बन्द' खालामबाय आं लावालु लाव मोजाङा मालाय खथ' मोजां गलिलाङो गावनो गाव आंना लावानो एसे दुरबल नालाय दुरबल माने राखेंलायो नालाय ओंखायनो बिदि थुख्लानांबायसो जारलासो संख्रि नांबावगौ हेलौ कमेन्ट खालामनानै होलां अननानै मोनसिगोन हेलौ ओरै थाब्बा होनानै गालाङा सिमाजों जानोसै जेरै हो
बेथ' जाबाय लावजों आलु ओंख्रि नाथाय जोलै माखानोथ' मा खालामनो दालियाथ' एसे संखानांगोन संनोसै आरो माथो दालि ओमफ्राय ओंखाम जानोसै बे मोनबाय नालाय जै हो ओरैखौ थुलाबायनानै गालां ओरैखौ आरोना हेलौ लोगोफोर ओरैखौ थुना होलां ओरैखौ आरोना थुबालाय मा मोनो भिडिअ लाइक आदसा like comment komen soal sudah hasilnya मानसिफोराथ' हाबफैदों थांफिनदों नाथाय कमेन्टखौनो गालाङासै ना आं सोरबा नायनो रोङाखै आं पात्ता गैला आरोना गोरों मानसिफोरजों मा जानो फुरा नलेज गोनांफोरजों सोरबा कमेन्ट लिरबानो आं मोनथिगोन आरोना जादोंना जायाखै आरो जुदि लिरनानैबो आं मोनाखैबाथ' आं माथो होनबावनो आं रोंला माने गेजेरावनो फनबो फैनानै बोरैबा नुजानानै होदोंमोन जारलासो नै फनबो फैलायलायो आरोना अयनायनो मोनबायहाय मोजां जाबाय ओंख्रिया बानलुआबो नांबाय जाखाया बेखौ उन्दैफ्रा संख्रियालाय आंनो नांबावगौमोन खिन्थु मा खालामनो होलां हाना दोनखानोसैहाय नैबे हाना दोनखानोसै आहा कमेन्ट hello माथो आं रावनिबो कमेन्ट नुला ना कमेन्ट हरखायाखै आंनो आं मोनथिलासो ना आं रोंलासो ओरैखौ ओरैनि बारायनायखौ नुदों आरोना खिन्थु कमेन्ट लिरखायाखैसो नामाथाय नोंथांमोनहा आं मोनथिला आरोना मानसिफ्राथ' हाबफैदों थांदों खिन्थु मोजां मोना नोंखौ
ए गथ' बायदि जालायलायो माखौ थुबा मा ओंखारो एसे थुनानै नायदां रोङा नालाय हाइड लाइभ भिडिअ ना नाङा आंनि माथोखौ खोनादोंना खोनायाखैहाय गाइसमोनालाय आं मालाबा रोंलायलाङाहाय थैबायहाय आं मा थुलाबायखो रोंगुबै रोंखाया ओमफ्राय कमेन्ट हराखै ना आंसो नुवाखै आं बेखौ दाननोसो लुगैलायलांबाय लोगोफोरनि कमेन्ट नुयैखायनो जारलासो आंजोंबो खारौ खान्दायखौबो एरनानै दोनखानोसै आंहा हाब बिथांनि ओंख्रिहाय सयथिबो नै खाथोथो आं माबा दिनैनिखौ गोखाखा मोनलायथारदों बाराद्राय हेलौ हेलौ जाबाय नै खारौ खान्दायाबो आयौ नै फन हरबावबायहाय